같이 넣을 수 있지. 아하. 네, 네, 조금만 같이 몰랐지. Gitu bebek. Dinai देरबाय होननानै दिनैनो जोबथा थुखैबाय आरो बेखौ दिनैनिफ्राय थुखैजानो मोननाय नंला दै 얘 가스는 가스인데. 해버려. सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनो आफा साननिगिरि सान राजा अख्रांनिगिरि अख्रां राजा बारनिगिरि बार राजा दैनिगिरि Di kunjara na itu kira. 여인정부단 축구이다! 여인정부단! Rabu krotorande. Sa ta ba? Ina.